केसा उथायना ला आं दारि बुंखादो एसटि होनायाव उथायना ला होनना दारि बुंखादो आङो एसटि खौ जाम्बा बायदि थांनानै जासिनाङा नोंनि फंसे बाथ्रा बुंनो माबा जानो दा बर'नि थै गैया थु थु गावजों गावल'बा बाप्रे बाप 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 सैमा गिबि गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेबिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो जोबजासे नायबानो जाबाय लोगोफोर दिनै बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ जाहोना मा आरो मा जानो थांगासिनो दं जोंहा दिनै सयता जनबस्तिनो एसडि होयोब्ला जोंहा मा जागोन नङा होमबा लोगोफोर मोननै फारनै गोजाबो जोंहा दावहा नांनायनि स्टाइलनि जोंहा दा जगार जागासिनो दं नङा होमबा लोगोफोर बिनि गेजेरावनो दिनै जोंहा एकदम गमामायैनो जोंहा दा इ बुस्थुआ फेक ना आनफेक नोंथांमोना ससे क्लिप भिडिअखौ बा रेकर्डनि थ्रुयै नोंथांमोना ससे भिडिअखौ नोंथांमोना खोनासंनो हागोन बिनि उनाव आं बाथ्राखौ सावरायगोन बे क्लिप भिडिअ रेकर्डखौ नोंथांमोना खोनासंना लाग्रोदो ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय दहाय अखानायै सिनायसि गावदोंनो थैदोंनो सासे बर'आ थैबाय सासे औ ओमफ्राय खालि बोरला थिल' लाखायोनो बे आनै बिफामोनना गामिया गेजेराव जाहैदों सारिगिदिं सावथालजोबनो ओमफ्राय पुलिसफोर लेंहरबायनो पुलिसफ्राबो थाङा जाहैदों जों हमथानो हायासै होनना बुङोनो ओमफ्राय रावबो थाङानो पुलिसफ्रानो माबा जोंनि डिउटि नङा माया बायसान्स खाथाय जाहैदों आयु बिदिजों मारै जानांगौ ओमफ्राय ओंखायनो होनदां ससियेल मिडियायाव लागायनानै होलै होनदोंमोन आङो आंखिहाय जोंना बेंजोबथारनाय सावथालफ्राव गासिबो बर' बुजिजोबथारो होनना बुंदों आं बे आंना मबाइला माबा अट'मेटिक रेकर्ड कारोना आं बेखौ ग्रुपाव हरना दोनसै हरनानै दोन दा ओंखाम जाबायनो ओमफ्राय दा 4टाबाथाय खारगोन जाहैदों थफ्ला बिनानै खनसेनो थफ्लाखा जाहैदों बहाबा गिर्जा बहाबा हल बिदियावल' थानो हाबाय आरो जेनेबा बहाबा बिदि माबा जायगा नायनानै थाबाय गोदोनि बायदि जाफिनथारबाय जाबाय एसेम गोदोहाय बे न' सावजाजोबदोंमोन होननायफ्रा माबा बैसिं सावजाजोबदों सिं जादोंना बिदि जाजोबसिगोन 1999 जादों होननाया 1999 मोनदां 99 जानांगौ ओहो बेयाव खनसे बै सिगां आरो गोजामसिनाव ओहो 1996 सो मोनदां जों एलसिसो हाबो नालाय ओमफ्राय बिदिनो दा 4टाबाथाय माबानोसैलायनो गावस्रा खारनांसिगौलाय जारला फैनो हानाय मोनबा गाहा फैसिगौमोननो दा गाहाबोथ' हारसिङै थिख'खौ फैनो हालाना ओजोंहाय फैसिगौमोन जाहैदों फैनो हानाय मोनबा गामिया दसेल' आरो बर'आ बिदिनो फिसाथा नङा बे खम खम जाहैबाय औ माबा सिंलिबारि बोरैबा होनदोंमोनहाय बोरैबा होनदोंमोनहाय सिंगिबिल बिदिनो मा गामिथाय फिसा आं मोनथिलांबाहाय ओरै सराइबिल माबा रायमना खाथि जाहैदों ना बिदिनो लाला बायला जालाजोब्बाय खोमा ओरै कुसुगाव ओरै बारनानै लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायनानै बोरै मोनखो लोगोसे बे भिडिअआ नंगौना नङा बेनि थाखाय जा साननो गोनां जानानै फैयो नङा होमबा लोगोफोर थारैनो बे कल रेकर्डआ नंथारगौब्ला जोंनि डिसिसना मा जागोन बा जोंनि थासारिया मा जागोन जोंहा एसे भाबिनांगौ गोनां जाबाय नङा होमबा लोगोफोर 6टा जनबस्तिनो एसडि होयैनि सिगाङावनो मानसिखौ जेनेबा जोंनि ट्राइबेल मानसिखौ जेनेबा आखाइ होनाया बिराद गोरोन्थि जादों नाथाय गावसोरखौल' बिसोर माबा सानना लादों नामा जोंनावबो गोहो दं जोंनावबो बोलो दं नङा होमबा लोगोफोर दिनैसिम बेखौनो जोंना बिराद भाबिनो गोनां जाना फैदों कि जोंहा थांनाय समाव जा बिसायख'थि सायख'जानाय जोंहा मानगोनां हाग्रामा सारा ओरैबायदि जाम्बा आं डाइरेक्ट रायखागोन दै ओरैबायदि जाम्बा माने गावनि इलेक्सना गावनि भटखौ देरहाथों होननानै बै समाव माने गाव बियो माने एसडि नांगौ नाङा माथि पाट्टा नांगौ नाङा होननानै ससियेल मिडियानि थ्रुयै बिराद डाइरेक्ट बाथ्रा बुंना फैनायनि गेजेरावनो जोंहा बेफोरबायदि माने जाथाया दिनैसिम जानानै दं आरो लोगोफोर जायबायदि मानसिया केन्डिडेट मोनसे उथिनोब्ला बा हारिनि थाखाय मोनसे माने सीएम जानोबा मोनसे मिनिस्टार जानोबा मोनसे खर' दिमाग नांगौ आं दा बुंखागोन दै मोनसे खर' दिमाग नांगौ दिनैसिम बेफोरबायदि जानला मानला बाथ्रा बुंनायावनो गावनि गादिनि थाखाय बेफोरबायदि साननानैनो बाथ्रानि बुंनायावनो भटनि थाखायनो माबायावनो बुंनायनि थाखायनो दिनैसिम जोंनि बर'नि सुबुंनि जिउ दिनै सासे खहा जाबाय नङा लोगोफोर आं डाइरेक्ट खुला बाथ्रा बुंगोन खिन्थु भिडिअआ एसे गोलाव जालांगोन दै बेफोरबायदि माने जानला मानला बाथ्राफोरखौ साना हसिया बुंनो नाङा दै गावनि भटनि थाखाय गावनि गादिनि थाखाय डाइरेक्ट बुंखागोन माने हारि रायग्रा मानसि नङा इसोर माने नन एसटि मानसिनो माने एसटि 6टा जनबस्तिनि एसटि होगोन मानो बुंनांगौ बेफोरथ' बुंजायामोन ना ससियेल मिडियानि थ्रुयै दा नुबाय दा बै जायबायदि बर' गामिया सावथालफोरनि गेजेराव सब बुंजोबगोन आङो जायबायदि गामि गेजेराव सावथालफोरनि गेजेराव बर' गामि गंसेल' दा बोरै जागोन बैफोर खर' साननो रोंनांगौमोन जोंनि बर'फोरा बहाय आलाय सिलाय जाना दं
जोंनि बर'फोरा बहाय मा आलासि जाना दं बेफोरखौ सांग्रोनो सांबिदा खालामजोबनासो बैफोर बुस्थुखौ बुंनांगौ दिनैसिम नोङो हाग्रामा सारखौ बुंनाङो दिनैसिम नोङो बै खोथाखौ बुंना फैनाय लोगो लोगोनो बे बिराद गिदिर बिस जानानै थाबाय नंगौ नङा हाजार हाजार सुबुं लाख लाख सुबुंनि मानसिनि जिउ खहा जागोन नोंसोर मा खालामगोन नोंसोर न'आव थागोन बर'फोरा दानथारलायगोन बुथारलायगोन मा जागोन सोरबा भिडिअ जागोन सोरबा हौवा थैगोन सोरबा हिन्जाव थैगोन सोरबा जिनार खालामजागोन बेफोरखौ साननो रोंदोराखै बर'फोरा आंदारि ओंखारदै साननो रोंदोराखै बेनि थ्रुयै मा जागोन दिनैसिम बै जायगायाव बेफोरबायदि जाथाय जामारदोंब्ला बैसोरनि थाखाय मानो बेबस्था खालामाखै जायबायदि जायगायाव जादोंमोनब्ला बैयाव गमामायैनो नंथारगौबा बे कल रेकर्डनि थ्रुयै नंथारगौबा बैफोराव थांनानै मानो जगार खालामाखै बैफोरखौ थांनानै मानो बोथोर होयाखै बेयाव जिखुनु माने पुलिसाबो थांनो हायाखै जादों बा जाहोना मा बै गामि गंसेया दावराव थैजोबो निदिबा बेखौ जों बुजिनांगोन ना हा बेफोरनि डिसिसनखौ मानो लायाखै नोंसोरो दिनैसिम नोंसोर सरकार सालायदों बे सरकार सालायनो नोंसोर मानो पुलिस थिनहरनो हायाखै बेखौसो दायरेक्ट बुंनांगो बै सरकार सालायनाय जायगायाव नोंसोर दा सरकार सालायबाय थानाय समाव नोंसोर गावसोरनि मानसिखौ मानो सैमाफोरखौ मानो थिनहरनो हायाखै पुलिसफोरखौ बै बर' हारिखौ बासायनो थाखाय हा मानो बोथोराखै थास' दाननानै दानथारदानसो दोनबाय नामा नोंसोरो बेफोर जा बिराद सोंलु फैयो दिनैसिम हराव मा जागोन सबनिबो गोसोआव ओंखाम ओंख्रि जानो गोसो गैया सबनिबो गोसोआव दुखु जानानै दङ हा सोरबा मदद खालामनो सोरबा जिउ गारनो थांगोन मायाव सोर थांगोन बेखौबो साननानै सासे हारिखौ सिबिनो बा हारिखौ सलायनो थाखाय गेदेमा जानोबा नैयाव मिलिम नांगौ आं डाइरेक्ट हाग्रामा सारखौ बुंनांगो आरो लोगोसे बिराद बाथ्रा बुंनांगो दिनैसिम जोंनि ससियेल मिडियानि गेजेराव जिखुनु माने सोरबा हिन्जाव खारनाय सोरबा हौवा खारनाय सोरबा मोनसे भाइराल जानाय बरनाम जानायनि भिडिअ बानायनोल' हायो जों बिराद मानसि नुबोदों हा जों बिराद मानसि नुबोदों हारिनि थाखाय बाथ्रा बुंग्रा रावबो सासेबो ओंखाराखै दिनैसिम जों माखौ बार बुंबाय थादों इउटुबारफोरा फेसबुकारफोरा ससियेल मिडिया बखिनानै लाब गैया होननानै जोंहा मोनसे बखि हरनाबो जों मोनसे मोन्थाय गैयै समाव नाथाय जोंनाव दिनैसिम बेयाव 4K 3K जों इउटुबार बुंना लानो लाजियो दिनैसिम जों आं दिनै डाइरेक्ट थाला नाम डाइरेक्ट बुंनो हागोन दिनैसिम जोंहा MJ मोन गैया देरहासार इसरारि गैया जोंखौ अफ्रिमोन गैया हा बैफोर मिलियन साबस्क्राइबारफोरा दिनै हारिनि थाखाय मानो फंसे बाथ्रा बुंनो हायाखै सोरनिबा भाइरालफोर सोरनिबा मा रेकर्डफोरखौ ससे क्लिप दिखांनानै बाथ्राफोरखौ बुंनानै सालानसो दुगा खालामोमोन ना आं दा बुंखागोन दै दिनैसिम MJ मोन गैया देरहासार गैया अफ्रि गैया हारिनि थाखाय मानो बाथ्रा बुंनो हायाखै ससियेल मिडियानि थ्रुयै नोंसोरो साबस्क्राइबारा नोंसोरा मिलियन दं मिलियन साबस्क्राइबारखौ सासे इउटुबार होनानै गनायना लायो सोरबा 3K 5K बेफोरखौ जों इउटुबार लिस्टआव गोलैया मिथिबाय जोंनि भिडिअआ बांसिन बुस जाया हगारनाय लोगो लोगो जोंनि भिडिअखौ नाया नोंसोरखौ मानो रिकुवेस्ट खालामबाय दं खोनादोंना खोनायाखै आं बुंदों नोंसोरखौ मानो रिकुवेस्ट खालामबाय दं नोंसोर दिनैसिम बे भिडिअखौ आपल'ड खालामना होयोब्ला बेनि बिखौ फंसे बाथ्रा बुंनो हायोबा नोंसोरनि भिडिअ सबनि मबाइलाव नटिभि मोनहैयो हा सबबो नटिभि मोनहैयो बेनि थाखाय मोनसे हेल्प जागोन खोमा बा बेनि थाखाय मोनसे जोंनो संबिधाननि थाखाय 6टा जनबस्थिनि थाखाय मोनसे जों इयावनो बाथ्रा एसे होबथानो हागोन नामा बेफोरनि थाखाय नागिरबाय दं दिनैसिम बैसोर इउटुबारा बहा थैना दं आं गोजादों बुंदों बैफोर इउटुबारा मानो थैना दङ दिनैसिम मोनसेबो नटिभि गैया मबाइलाव मा जाना दं बिसोरो हा मा जाना दं खालि भिउनि थाखाय गाज्रिनि थाखाय आनसाबस्क्राइबार जागोन होननानैसो गिना दंना जायबायदि मानसिया आनसाबस्क्राइबार गिगोन भिडिअ बानायनायाव मालाबा साक्सेसफुल जाया डाइरेक्ट बुंदों आङो जिबायदि नोंसोरनियाव साननाय दङ हारिनि थाखाय जेबो साननाय गैया आरो MJ मोनाथ' जिखुनु भिडिअफोरा एकदम जेबो राजनितिनि भिडिअ बानायबा सानसेयावनो मोनब्रै नटिभि दिनैसिम मोनसे भिडिअ बानायाखै हारिनि थाखाय मोनसे भिडिअ बानायाखै अफ्रिमोना हारिनि थाखाय मोनसे भिडिअ बानायाखै देरहासार मोनसे भिडिअ बानायाखै मा बेफोरनो बर'नि टप इउटुबार जाबाय नामा हा आं नोंसोरखौ दिनै रायगोन बेफोरबायदि नङा हारिनि थाखाय मोनसे चेनेल खालामदोंबा गाव मोनसे सेपारेट चेनेल खुलिदोंबा बैसोरो माने हारिनि थाखायबो बासायनो हानाय मोनसे जानांगौ नोंसोरनि डिसक्रिपसनाव इंलिसजों हिन्दीजों लिरनाय बर' दङ सोरबा हारिया अलखदाव गोलैबा बासायगोन सोरबा हारिया दान्थे बिदान्थे जायोब्ला बिनि थाखाय आं हेल्पफुल खालामगोन होननानै लिरना दोनखानाय जोंना दङ गासैबो नायोब्ला मोनगोन डिसक्रिपसनाव मा इउटुबार नोंसोरलाय आं डाइरेक्ट बुंगोन हारिनि थाखाय फंसे बाथ्रा बुंनो हायाबा नोंसोर मा इउटुबार नांनायासो नांगासिनो दं नोंसोरो एन्जर बायदि गुरु सिगाङाव थाबा जागोन नामा गासै बर' रायजो राजाफोरखौनो जोङो अलखदाव गोलैजानोबा गियो जों बर' हारिया सोरबा सासे सोरबा बुजानाय नुयोबा जों थानो हाया सोरबा जों बर' हारिया सोरबा गादब जायोब्ला दिनैसिम जों इयाव खामानि मावनो दंफै जों दुगा खालामना लाब गैया दिनैसिम जों जेसेबां लामाफोराव मानसि लोगो मोनो आं इउटुब चेनेल खुलि समावबो आं बेसे मानसि बासायदो
दिनैसिम बिदि साननायलासिनो गावबा गावनि जिबायदि मेगनजों लामाजों नुदो बेखौनो गावबा गाव फोसाबलांबाय था आरो दिनै हारिया अलखदाव गोलैनो थांदों बेफोरखौ नोंथांमोना एसे नाजानो जुजि एसे माबानो ससियेल मिडियानि थ्रु एसे बुंनो नाजा नङा होमबा लोगोफोर नोंसोर गिनाय दं नामा हा नोंसोर गिनाय दं नामा आंखौसो बुंदो आरो लोगोसे दिनै जोंनि 6टा जनबस्थिया एसटि जामारथारोब्ला बिनि थासारिया बोरै जागोन बेखौबो जा बिराद साननाय दङ गमामायैनो दिनै जोंनि बर' सुबुङा सासे जिउ गोमाबायदोंब्ला जोंहा साननांगौ बिराद मोन्थाय दं हा जोंहा नांनो गोनां बिराद मोन्थाय दं दै जा नांनो गोनां बिराद मोन्थाय दं दिनैसिम 6टा जनबस्थिखौ जेनेबा एसटिखौनो खालामनो थांथ'वाखै जाथ'वाखै आप्रबानो जाथ'वाखै दै नङाबालै एप्रबानो जाथ'वाखै बिनि गेजेरावनो जोंनि बर' सासे सुबुंनि मानसिनि जिउ खहा जायोब्ला मा जागोन बेखौ साननांगोन नङा होमबा बै जायगायाव जिबायदि जायगायाव जादों बे जायगायाव पुलिसबो थाङानो दिनैसिम हाग्रामा सारा गाव सरकार थाजानाय समाव गाव हाग्रामा सारा सरकार थानाय समाव गावनो गावनि सेन्ट्रेलनि मानसि पुलिस बिफानखौनो थिनहरनो हायाबा मा मानसि जागोन बेखौलाय आं दा बुंखादों मा मानसि जागोन बेफोरो हा मा मानसि जागोन नोंसोर न'आव थागोन बिल्डिंआव थागोन बाथ्रा खोथा बुंगोन सोर थैगोन जों बर' सुबुङासो थैगोन पाब्लिकआ थैगोन पाब्लिकआ धुलाय जागोन इयाव मा जाखो हा जेरावबो नांनासो हादरखौ जिउ खहा खालामनासो मोनो नामा केसा उथायना ला आं दा बुंखादों एसटि होनायाव उथायना ला होनना बुंखादों आङो एसटिखौ जाम्बा बायदि थांनानै जासिनाङा नोंनि फंसे बाथ्रा बुंनो बिराद माबा जादों दा बिराद रागा जोङो एकदम मानसिया बुंनो बारा रोङा खिन्थु खुगाया डेन्जारखा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेसेबां हाय सेयार खालामना जाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ एसेबो नायखायानो माने दै आरो एकदमबारे जिबायदि मोनब्रै मोनबाल' भिउ फैयो डाइरेक्ट खालामखायो माने लाइकआ एकदम मोनसे फैखाया बेसेबां हाय भिडिअखौ सेयार खालामना लोगोसे आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन लोगोफोर आंनि बुंनायफ्रा सोरनिबा सायाव माने गोरोन्थि बुंफ्लादों आंखौ निस्सय बर' हारिनि फिसा होननानै गोरोन्थि थाखाय निमाहा होगोन होननानै आं मिजिंथिना थाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबो लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों